दुलाराय बर' फरायसाफोरनि दैदेनगिरि जानानै टाउन सहराव हा बायै बायै गोजौ गोजौ बिल्डिं लुनायखौसो नुदों। दिनै एबसु अफिसाव थानानै थिखा सेलायनायखौसो रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ। जब कार्डनि फैसा खांथिंनायफोरखौसो नुगासिनो दङ। गोरलै गोरलै गथ'फोरखौ जौ लोंनो थाखाय जायगा होनायखौसो नुदों। डिपुटि चिफनि बिसय आं जेबो बुंनो थांला। बिथाङा माबायदि मेन्टेलिटिनि मानसि गावआनो दाखालि बावै मिडियानि गेजेरजों फोरमान होखानानै लाबाय। बिनि थाखाय रायजो राजाफ्रा बिनि सोमोन्दै बुजिनांगौ आद्रा गैला होननानै आं सानो। बेजोंनो लोगोसे उदालगुरि दखरा फरायसा आफादा आंखौ जिबायदि खोथा बाथ्रा बुंदों, आंनि थाखाय बेफोरो गोरलै बाथ्रा। दिनै आंखौ सोरबाया आलु गोसाव टाइटेल होदों, सोरबाया सैमा फाग्ला टाइटेल होदों, सोरबाया सिखाव टाइटेल होदों। बेफोरो आंनि थाखाय बोरसो होननानै आं साननानै लायो। आरो बिथांमोननि गाज्रि गाज्रि आंखौ सोंखारिनाया समाजनि बर' हारिनि खामानि मावनो थाखाय आंनो थुलुंगासो होदों। बिनि थाखाय जायफ्रा आंखौ बेबायदि गाज्रि गाज्रि सोंखारिदों बिथांमोनखौ आङो पार्सनेलि साबायखर बावहरो। लोगोसे बारग' NDFBनि जानानैबो आं बिथांमोनखौ साबायखरसो बावहरनो इच्छा खालामो। फैबाय थानाय समाव हारिनि खामानि मावनो, समाजनि मोजां खामानि मावनो आरो सैथोआव गसंनो बिथांमोना आंनो बोलो होदों। आरो आं बेखौबो बुंगोन, दिनै सोरखौबा सिखाव होननानै बुंनो थांनायनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफादा थारैनो सिखावा सोर बेखौ सिन्ता खालामग्रोथों। दुलाराय बर' फरायसा आफादा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बिफा होननानै मानियो, खुलुमो, सिबियो। आरो बिथांनि गोथौ सानस्रि आरो गोथौ थांखियानो जाबाय आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिमोन। दिनै बे गिदिर थांखिखौ प्रमद बर' बिथाङा जे फाननानै गारबोबाय, दिनै प्रमद बर'खौ एबसुआ मा टाइटेल होगोन? सिखाव बुंगोन ना बेपारि बुंगोन? बेखौ थिग खालामग्रोथों। बेनि उनावहा सोरखौबा गाज्रि गाज्रि सोंखारिनो बिथांमोना बोलो फोराथों, आं बेखौसो खावलायनो नागिरो। दिनै बिथांमोना बुंगासिनो दङ दुलाराय बर' फरायसाफोरा। आं दाखालि बावै जि बाथ्राखौ बुंदोंमोन, बे बाथ्रानि सायाव बिथांमोना पजिटिभ लानानै खामानि मावनायमोनब्ला समाजाव गुबुंले थासारिया फैयामोन। नाथाय बिथांमोना नेगेटिभ लादों। बेनिखाय आं बेखौबो बुंनो इच्छा खालामदों। दिनै बिथांमोना बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा मा खामानि मावदों मावाखै रायजो राजायानो नुगासिनो होननानै। दिनै रायजो राजाया दुलाराय बर' फरायसा आफादखौ मा खामानि मावनाय नुदों? अबेबा लामायाव थानानै डाम्पारनिफ्राय ट्रेक्टरनिफ्राय फैसा खांनायखौ नुदों। हाथाय बाजाराव मासुल खांनायखौ नुदों। गोदान गोदान पिकनिक स्पट बानायनानै गोरलै गोरलै गथ'फोरखौ जौ लोंनो थाखाय जायगा होनायखौसो नुदों। दिनै दुलाराय बर' फरायसाफोरनि दैदेनगिरि जानानै टाउन सहराव हा बायै बायै गोजौ गोजौ बिल्डिं लुनायखौसो नुदों। रायजो राजाया दिनै बेखौसो नुगासिनो दङ। बिनिखाय आङो खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ, बि पजिटिभ, थिंक पजिटिभ, डु पजिटिभ। नोंथांमोना पजिटिभै ला खोथाफोरखौ आरो आवगायलां। समाजा उन्नति जागोन, हारिया जौगागोन। जों बेखौसो खावलायनो इच्छा खालामदों। दिनैनि तारिखाव जोंनो हिसाब होनो हागोन नामा? रायजोनो हिसाब होनो हागोन नामा? एबसुआ खैजोन IAS अफिसार बानायखो, खैजोन ACS अफिसार बानायखो, खैजोन IPS अफिसार बानायखो, खैजोन डाक्टार बानायखो, खैजोन इन्जिनियार बानायखो? दिनैनि तारिखाव एबसुआ खैथा ट्रेनिं कचिं सेन्टार दङ? दिनै मावनो गोनाङा मा दुलाराय बर' फरायसा आफादा? दिनै राजनितिकनि खिथुआव थानानै सोरखौबा सोंखारिबाय थानाया लासिं सिं जादों। एबसु बायदि गोथार संगठनखौ दिनै लाजि फोनांनाय जादों। बिनि थाखायसो जोङो खुथार खुथार खावलायबाय थादों जे दुलाराय बर' फरायसा आफादा राजनितिकनिफ्राय गोजानाव थानानै खामानि माव। दिनै एबसु अफिसाव थानानै थिखा सेलायनायखौसो रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ। सोरबाया MGNरेगानि सेंसन खालामखानानै लाबोनाय थिखाखौबो बिथांमोना सेख'नानै मावनायफोरखौसो नुगासिनो दङ। जब कार्डनि फैसा खांथिंनायफोरखौसो नुगासिनो दङ। बेनिखाय मावनो गोनां थांखिया मा बेखौ थिग खालामना लानानै एबसुआ सिगां फारसे आवगायलांथों आरो सोरखौबा गाज्रि गाज्रि सोंखारिबाय थानायनिफ्राय गोजानाव थानानै बर' हारिखौ माबोरै हायो खौसेथि खालामनानै आवगायलांनो बिथांमोना नाजाथों। आरो जुदि बेसांखिनि खामानिखौ मावनो हाया, जोंनि बुंनायखौ मोनसे बोसोन बायदि बिथांमोना गनायनानै लानो हायाब्ला सारेन्डार खालामनाया मोजां होननानै जों सानो। समाव आं नैबेखौसो बुंनो हास्थायगोन जे जोंनि एक्स NDFB इउनाइटेड फरामनि प्रेसिडेन्ट डि हारिमु बिथांखौ दाख्लै बावैसो उदालगुरि दखरा फरायसा आफादनि सानैसो
सेंग्राफोरा बिथांखौ सिखाव होननानै सोंखारिदों दा आं बेखौसो आं बुंनो हास्थायदों जे बिथांमोना बिथांखौ सिखाव होननायनि सिगां सिखावा सोर बेखौ मोजाङै मोनथिना लानाया गाहाम आरो बिथांखौ मोनसे बाथ्रा बुंबावदों 2014 नि NDFB होननानै बिथांखौ बुंदों दा बेयाव आं बेखौसो बुंनो लुबैदों बिथांमोनखौ दा बिथांमोना NDFB नि बागै जेबो ABCD मोनथियालासेनो सोरखौबा सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ मानो होनोब्ला दिनै 2014 सनाव जोंजों समानै आफादाव खामानि मावनाय सेंग्राफोरा गोबां मुंख्लं जालांबाय आरो गोबाङानो जेलाव दङ दिनै आंनि लोगोफ्रानो 13 जन जेलाव दङ सेन्ट्रेल जेलावहाय दङ दा दिनै सिखाव होनना बुंनो थाङोब्ला जों बेखौसो बुंनो हायो जायफोरा नै थांनाय बावैसो बिटिआर एकर्डनि दफायाव फैफानाय एक्स NDFB सेंग्राफोरनि रिहेबिलिटेसन मुङाव फैनाय ड्राफ्टखौ सोरबा आनसलिकनि दैदेनगिरि सोरबा एबसुनि वार्कार बिथांमोना जि मोनदों लादों दा बिथांमोनखौ जोङो मा बुंनो हायो दिनैनि तारिखाव दा बेखायनो आं बिथांमोनखौ बुंनो हास्थायदों बिथांमोना सोरखौबा सिखाव सोरखौबा माबा जुनियर NDFB बेखौ बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो मोनसे खोथाखौ आं स्पष्ट बुंहरबावनो सानो दिनै जोंखौबो NDFB नङा होननानै बुंनो हागौ जोंनियाव फोरमान दङ जों NDFB नंगौना नङा आरो NDFB आव जों खामानि मावनो मोनदोंना मोनाखै जोंहा फोरमान दङ बेखायनो बिथांमोना जोंहा दि हारिमु बिथांखौ माने पार्सनेलि एटेक खालामनायखौ जों एक्स NDFB इउनाइटेड फरामनि जानानै माने मोजां मोनाखै नि तारिखाव जों बुंनो नांगोन जे थांनाय माखासे साननि सिगां जोंनि एक्स NDFB इउनाइटेड फराम उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटिनि आफादगिरि दि हारिमु बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफोरा माने गाज्रि रावै सोंखारिनायखौ जों नुनो मोन्दों आरो बेखौ जोङो सिगाङावनो दुखु फोरमायदों जे बेबायदि रावजों जोंनि सोद्रोमाफोरखौ बा जोंनि बिबानगिरिफोरखौ सोंखारिनायखौ जों हजम खालामा बेवहाय जों नैखौसो खावलायनो लुबैगोन दिनै मोनसे गोथार संगठननि दैदेनगिरि जानानै बर' हारिनि सिनस्रिनानै जायफ्रा गावसोरखौ दाबिनानै लायो बा बर' रायजोआबो मबेबा समाव गनायबोदों दा नोंथांमोना बेबायदि गोथार मोनसे संगठनाव थानानै सोंखारिनायनिफ्राय दिनै गोजानाव थायोब्ला मोजां अब्ला नोंसोरनि मान सन्मानाबो बासिनानै थागोन आरो नोंसोरनि मावनांगौ जि खामानिफोर दङ बेफोरखौ गोसो होनानै मावनायखौसो दिनै जों लुबैयो आरो साफ्रोम बर' रायजो राजाफोरा लुबैयो स' खौसेथि दिनै लाबोनांगौब्ला सोरखौबा सोंखारिबाय थानानै दिनै जों खौसेथिखौ माब्लाबाबो लाबोना होफैनो हानाय नङा बर' जाथिनि गेजेराव बेवहाय जोङो गुरैयै खावलायगोन बेबायदि गाज्रि रावजों सोरखौबा सिखाव सोरखौबा जुनियर बेबायदि बुंनायनिफ्राय दिनै गोजानाव थानांगौ दिनै जुनियर होननानै बुंनायनि सिगांबो दिनै गावस्राबो दिनै सिन्था खालामबा सानोब्लानो दिनै बुजि मोनो दिनै नोंथांमोना दिनैनि तारिखाव जि बिबानखौ लानानै खामानि मावदों फैबाय थानाय 2030 मायथाइयावबो दिनै एबसुनि वार्कार जायफोरा फैगोन उनावबो दिनै मावफैगोन बिथांमोनाबो दिनै एबसुनि वार्कार जानाय नङा नामा एबसु नङा नामा बिथांमोना अब्लाथ' बे जायफोरा उनाव हाबफैगोन बिसोर एबसुआनो नङा स' दिनै जों 2014 आव हाबदों होननानै बिथांमोना बुंदों खिन्थु जोङो 2013 आव फर्मेलि जोङो आफादाव जइन जादों NDFB नि जि माने रिक्रुटमेन्ट पलिसि बेबायदियै जोङो 39 बेट्सआव भुटानाव ट्रेनिं लानानै जोङो NDFB नि मेम्बारशिप जादों गुलि अरनानै जों समायखिरा लादों बर' जातिखौ सिबिलांनो होननानै बेवहाय दिनै नोंथांमोना जोंखौ 2014 नि 2013 नि होननानै बुंबाय थानानै जेबो दिनै लाब जानाय नङा जोंखौबो जेबो खहा खालामनो हानाय नङा खिन्थु नोंथांमोना जातीय संगठन मोनसेनि दैदेनगिरि जानायखाय बेखौ खालामा लाफानो जाथिया माखौ मावोबा लाब जागोन बेखौ सिन्था खालामनानै दावगालांनायखौसो जों लुबैयो आं बेखौनो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायो खौसेथिनि थाखाय जेब्लाबो सिन्था खालाम सोरबाया माबा मोनसे बुंदोंबा बेखौ नेगेटिभ दाला पजिटिभ ला अब्लानो जेब्लाबो जोङो जोंनि थांखि फारसे आवगायलांनायाव जोङो देरहालांगोन होननानै जोङो बुंनो हायो बेवहाय नोंथांमोनखौबो गुरैयै खावलायो बिदि नेगेटिभ लानानै सोरखौबा गाज्रि सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ